for Best Singer Male. रुंसारि भुबनेश्वर महिलारि बिथांनि जोनोमा आथिखालनि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय रुपहि हालामनि खान्थालगुरि गामियाव इं 1963 मायथाइनि 1 जानुवारियाव जादोंमोन। बिथाङा 1985 इं मायथाइयाव अल इन्डिया रेडिअ गुवाहाटीनिफ्राय सासे रेडिअ आर्टिस्ट महरै गनायथि मोनो। थुंग्रि अननायनि रादाय बायदि अडिअ केसेटफोराव बिथांनि रोजाबनाय मेथाइफोरा मुंख'जाथाव। दालायाव बानानै बायदि मैया दाउ गाबो मेथाइया दासिमबो अल इन्डिया रेडिअनि गेजेरजों फोसावजाबाय थायो। बिथाङा थांनाय इं 2021 मायथाइनि 11 नभेम्बर खालाराव रुंसारि जालाङो। बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै थाहैथों गसाइनि खाथियाव आरज गाबहरबाय। The nominees are We would now like to request sir to kindly declare the name of the winner. Firstly, it's such a privilege to be here. Thank you so much. I love the energy here. Thank you, Lisa, for inviting me to do this. I'm really glad for this. So now the award goes to the Best Male Singer Award. Any guesses? Any guesses? Michael Muchahary for Sanbao Lowry. Congratulations. Muchahary Award for Best Cinematography. रुंसारि गपाल स्वर्गियारि बिथांनि जोनोमा आथिखालनि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय दानसोरां रौता बागान गामियाव इं 1986 मायथाइनि 28 जुलाइयाव जादोंमोन। बिथाङा सासे मुसुखा दानख'गिरि, सावगारि बोगिरि, सावगारि सेबखांगिरि, ड्रन सालायगिरि, रोजाबगिरि आरो दोरोङारि आगजु दामनाय देनाय फोरोंगिरिमोन। बिथाङा थांनाय इं 2023 मायथाइनि 19 डिसेम्बर खालाराव रुंसारि जालाङो। बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो हाथों गसाइनि खाथियाव आरज गाबहरबाय। The nominees are आंनि बुंनाय रावफोरा बेफोरखौ फोरमायाखै जोलाव। बेवहाय रावबो आखाइ दिखांनायनि खोथा सानाखै। आफादाव जायफोर लुबैया गिख्रंफोर दंमोन बिसोरो आफादखौ गारनानै ओंखारबायानो। सोरबाया राजखान्थि लिडार, सोरबाया थिखादार, सोरबाया जुगारु मदारु जाहैबाय। आंनि सोंनाया बेसो, दा जों मा खालामनांगौ? Oke.
बायदि रोजा रोजा आइजोफोर दं जायफोरनि रावा नाख्रेबजानानै दं समाजाव आइजोफोरा हौवाफोरजों समान मोनथाय गैयैखायनो बे हालोद Those were the nominees for Gopal Sorgari Award for Best Photography or Cinema, and also a memento. Let's give a big hand for Anil Baswatan sir. Can we have the name of the winner, please? Good evening. The Best DOP Cinematography Award goes to Pradip Daimary, Officer Film Zankrithaini Prisam. Competition for 50,000 rupees. The winner, Zankrithaini Prisam.